Jarang ini selfie lah na? Selfie? Deh, pura. Mau ni? Hah? Hainaguri. Moza le? Moza? Video बनाई दिन मलाई Video बनाइदियो हो लाजी दा जोंना दखानिफोरानिया साथाम फिसा नानि मोना न हाय हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोना माबोरै दं लोगोफोर आसा खालामो मोजाङैनो दं लोगोफोर जों दिनै सामब्राम मेलायाव फैदों लोगोफोर जुदि नोंथांमोना इन्टारेस्टेड नाङोबा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर आरो भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर जों ओरै बेयाव गाखोलांसै थौदो बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो तो गाइस हम लोग ऊपर जा रहे हैं लोगोफोर ओरैबायदि गोजौ मन्दिर दङ लोगोफोर जों ओरै गाखोलांबाय गायाव मार्केट आरो नोंथांमोना नायलांबाय थादो गाइस जों ओइयाव दङमोन आरो बे मार्केट जों दा एसे गोजौआव फैबाय बैयाव मार्केटाव जों दङमोन ओमफ्राय दा ओरै थांसै ओरै गोजौआव जुदि नोंथांमोना इन्टारेस्टेड बा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर फैदो जों आरो गोजौ थांबाय गाइस मेंबायनो जों दा बापरे बाप बिबाय मेंबाय ओरैबायदि आरो ना लोगोफोर लोगोआ मेंबाय जोंनिया नैया बापरे बाप डेन्जार गोजौ जमा फैबाय आरो थारैनो मन्दिरा हाजो बिजौआव मोनफैबाय ओरैबायदि आरो ओरैबायदि आरोना मन्दिरा बे ब्रह्म मन्दिर आरो लोगोफोर नोंथांमोनाबो फैनानै नायदो बिराद मोजां नांदो फार्स्ट टाइम फैदो दिनै बेयाव मन्दिर मोनसे दं आरो बेयावबो दं बे मा मन्दिर जाखोथाय नाहरनोसै ओरैबायदि लोगोफोर बेबायदि तो गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर मोनफैबाय बेनिफ्राय याव मन्दिर दङ निया जों गामिबो नुहुरो दैमा इबे तो गाइस नोंथांमोना इन्टारेस्टेड बा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर फैदो जों आरो इथिं थांसै मा दोङो ओरै थांसै आरोना मोसाबो ओंखारो होनदो नायनोसै मोनोबा लाना थांगौमोन मासे कैसा लगा मेरा मजाक
तो इस तरह का नज़ारा भाई लोग, पूरा जंगल के बीच में हम लोग आ रहे हैं अभी। देखते क्या मिलते जोंनि एसे मोनफैबाय आरो ना। वाव गिथावनाबो नाङो आरो जों फार्स्ट फैदो मोसाबो ओंखारो होननायखाय गिनाय मोनदों आरो लोगोफोर। थेवबो मानसि थाङो बहुद थांलाय फैलाय खालामदों मानसिफोरा। थांनोसै मा दङ इजाबो मन्दिर दङ होनदों नायनोसै। नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेडबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। तो इस तरह का नज़ारा भाई लोग आप लोग भी देख सकते हैं। तो ओरैबायदि आरो लोगोफोर, ओरैबायदि हाग्रा सिं सिं फैदो जों दायो। मोसा नायगिरदों, मोसा जि मोनो आरो ना। एसेसे नुनायबा लांगौमोन जोङो दा। ओरैबायदि गिथावनाबो लामा गोमादो जों एसे। थांनि रावबो गैया, आन्दाजदो फैदों आरो लोगोफोर। ओरै मोसौ मासे नुबाय, बिनि खिथिगोन जानांगौ जोंखौ। हेलौ वाव गिथावनालै। अरे वाव मिल गया, मोनबाय दे। बिराद गिथावना, रावबो गैया। ओरैबायदि आरो लोगोफोर, नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो लोगोफोर। बैनि साथामसिमोन गिनोबो ओंखारो। किमान दूरासै आरो दादा? हा हा। तो ओरैबायदि आरो मन्दिरा ओरै गाहायावसो दङ। थिं गाहायाव दङ आरो मन्दिरा। जों दा ओरै थांसै। बेबायदि आरो गाइस, हाग्राबारियाव माने गिदिंनो मोजां नाङो आरो ना। वाव खिन्थु हारसिं हाया दै, लोगो नांगोन आरो। मेंबाय लोगोफोर, नोंथांमोना फैना नाय सामब्राम हाजोआव खनसे एक्सपिरियेन्स लाना नाय आरो लोगोफोर। जों दा मन्दिर दङ, मन्दिराव थांनोसै। तो इस तरह का नज़ारा। मेंबायलै। तो गाइस नायलांबाय थादो नोंथांमोना। ओरैबायदि आरो ना, ओरैबायदि आरो बिराद गोजानाव फैबाय जों दा। ओरैबायदि लोगोफोर। फैबाय नामा सिख्लाफोरा? बेसेबां गोजान? बायना आरो गोजान। थांसै होमबा जों लोगोफोर। जों दायो मोनफैसिगोन, नैया मोनफैबाय आरो फाइनेलि मोनफैबाय जोङो लोगोफोर। एसे मेंबाय। ओरैबायदि आरो ना, नैया मोनफैबाय लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर। तो ओरैबायदि लोगोफोर, जों दायो मोनफैबाय। नायनोसै। हम लोग इधर थांसै लोगोफोर। जों दा ओरै मोनफैबाय आरो ना, ओरै हाबलांसै गाहायजा। फैद' लोगोफोर, चलो। तो खुलुमना लाबाय लोगोफोर। जों दा ओरै हाबहैनोसै। जुदि नोंथांमोना इन्टारेस्टेडबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। फैदो हनै जों मोनसे पाहार खोलोब बारना फैबाय आरो ना। ओमफ्राय ओरै थांसै। बे जाबाय थाब मोनहैगोन दे, नायनोसै। जारौबो नायनि सेल्फि लादो ना? सेल्फि दे बरिया। महानि? हायनागुरि। मजालै? मजा? वीडियो बनाई देना मले। वीडियो बनाई दो। ए लाजि दं। प्यारी समझ गई। बे हाबख्लायबोदों आरो लोगोफोरा। जों साइकेल दोननायाव
जों बेयाव साइकेल दोनदो आरो नै थ' ओरैबायदि लोगोफोर बेयाव जों साइकेल बाइक दोनदो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो ओरैबायदि आरोना ओरै थांबा मा मोनगोन जों दाबो मिथिया मा जायगा मोनहैगोन होनदो ओंखारलांनो हागोन ना अ जोंबो लामाखौ मिथियाखै र' नोंबो मिथिया होमबालाय मा जागोन दा जोंबो मिथिया ओरैनो बाख्लायलांसै आरो ना गिथावना लामायाबो ना बापरे बा बाथौ मन्दिर नङा सरि श्री श्री गणेश बाबानि मन्दिर आरो लोगोफोर थ' गाइस जोङो बे जाबाय गेट जों ओरै हाबनोसै थ' गाइस बे जाबाय बाथौ मन्दिर लोगोफोर जों ओरै थांसै Nang muốn thằng đồn. Gopher. Nah, cuma dia gopher. Berapa dia na? To guys, ini jaga hajar ini biar ini ya. Dubli putar. Tinggal ibu pahar aja. Batu mandir gopher. To ibu dia gopher. Ibu dengar mandir mari mana? Oरैबायदि आरो बेयाव फिसा बाजार दं ini दखान गंनैसो दङ ओरैबो आरो लामाया फुल ना मा फुल बे सिदायनो बा बिबारफोरनि जि बरिया समायना समायना मजा यार न जोंना दखानिफोरानिया साथाम फिसा फिसा नानि मोना न नोंसोरनो होदोना दखानखौ नोंसा बाबाया मामानि दखान आरो ना नोंसोरखौ जनो होदो आरो ना दामफोरखौ मिथिगोना मिथिया दामखौ मिथिया थ' ओरैबायदि लोगोफोर बरिया नुदों नैया नानि मोना जिरायना दङ दखानाव थ' ओरैबायदि आरो ओरैबायदि लोगोफोर लोगोफोर जोंनि हटेल हाबदो आरो निया बरिया गाइस लोगोफोर जों दा हटेल हाबदो निया सावमिन जानि लोगोफोर नोंथांमोना इन्टारेस्ट जाबा नायलांबाय थादो जों दायो फट'शुट खालामगासिनो लोगोफोर नैबे लकेसन आरो ना फट' गाइसे बिराद हिट फैदो आरो लोगोफोर जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासे नायलांबाय थादो लोगोफोर जों ओरै थांसै लोगोफोर आरो मोननै जायगा नुदों जों लकेसन बिराद मोजां नोंथांमोना नायलांबाय थादो जों दा खिथिसिगोन आरो ना खाथियाव थांग्रोनोसै थ' गाइस बे जाबाय मेला लोगोफोर बे मेला आरो ना बेनिफ्राय ओरै जों लकेसना हाबहैनोसै बेयाव मोननै लकेसन नुदों लोगोफोर थ' गाइस जुदि नोंथांमोना इन्टारेस्टेड बा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था लोगोफोर फैदो बिदिब्ला जों थांनोसै लकेसनाव थ' गाइस ओरैबायदि नैबे दैमा आरो ना दैमा बे बेनिफ्राय ओरैबायदि नै पाहार ओरैबायदि पाहार आरो ना जों गोजौआव फाखोसे गिदिंबाय आरो ओरैबायदि लोगोफोर नैयाव दंथ'यो लोगोफोर फट'शुट खालामदो बरिया लकेसन नुदों आरो लोगोफोरनिया बेयाव जों लागोन नंदोंमोन थ' नोंथांमोना एसे नायलाय माबायदि नुगोन एसे कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर थ' ओरैबायदि आरो ना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर
ओरैबायदि नाजारा थ' गाइस नैया जोंनिया लोगोआ फट' थिखांबाय थादों आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना इन्टारेस्टेड बा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर फैदो जों नायनोसै आरो ट्राइ खालामनि Ya vi que estás aquí, tan cerquita de mí, y me hacía falta, porque la última vez que vine tú no estabas, baby. Oh, vamos a tomar toda la noche, mujer, te invito a bailar hasta el amanecer, tú quieres jugar y no quieres perder, vamos a bailar, quiero verte mover. तुमसे ना हो पाएगा जों दा नैयाव फट' शुट खालामगासिनो जुदि इन्टारेस्टेड बा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर थ' ओरैबायदि लोगोफोर भिउना बिराद बिन्दास फैदो आरोना लोगोफोर नोंथांमोना फैयोबा बे जायगायाव लाना नाय आरो बिराद मोजां एलबामफोरावसो नुदोंमोन लोगोफोर नाथाय जोंबो खनसे ट्राइ खालामना नायदोंमोन आरो लोगोफोर मोजां फैदो फट'आ थ' गाइस नोंथांमोनाबो फैयोबा बेफोरबायदियाव जायगायाव खनसे ट्राइ खालामना नाय माबायदि नुयो ओमफ्राय बे जाबाय मेला आरोना सामब्रामाजोनि मेला बेयाव सोलिदोंमोन जों ओरै थांबाय ओरै बेनिफ्राय बेयाव मन्दिर दङमोन गोजौआव ब्रह्म मन्दिर बे ओमफ्राय ओरै गिदिंबाय ओरै फैबाय आरो लोगोफोर थ' गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायना इन्टारेस्टेड नांदोंबा लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर सापर्ट खालाम लोगोफोर बिदिनो नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लाबोनो नाजागोन लोगोफोर थ' गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर थ' बाय लोगोफोर